मेन्यू में क्या है? मेन्यू में चिकन है, सलाद है, अच्छा राइस है, दाल है। नहीं एक बार बुझाइबे करो। Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So logofer da जों थांगासिनो दं मुसलपुर. ओमफ्राय नै एक्टरा बिथिं दङ. आं उनाव सिनायथि खालामनो हागोन. Actually शिवम प्रोडक्शननि आन्डाराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ माने ओंखारगोन. So बेनिनो शुटिं दिनै स्टार्ट जागोन. So नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड भिडिअखौ नायलांबाय थादो. तो दोस्तों शिवम प्रोडक्शन के अंदर एक नया म्यूज़िक वीडियो रिलीज़ हुआ है, बोरो म्यूज़िक वीडियो गौरव से, और आज का वीडियो है उसी का बिहाइंड द सीन. तो अगर आप लोग इंटरेस्टेड हैं तो वीडियो देखते रहिए. और गौरव से वीडियो का लिंक मैंने डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दिया है, तो काइंडली जाके एक बार देखिए और चैनल को भी सब्सक्राइब कीजिए. उस चैनल का नाम है शिवम प्रोडक्शन. सो प्लीज़ डू शेयर एंड सब्सक्राइब. हेलो फ्रेंड्स, जों सफैबाय लोकेशनाव. ओमफ्राय बे मुसलपुर ना? बे बरमा एरिया. बरमा एरियानो एक्चुअली मुसलपुर आरो बरमानि गेजेराव. ओमफ्राय जा मोजां जायगाया जुखामबारि. स' दा जुखाम मोनजासिगोन नामा जों ना? बेबी कर्न देखायगोन र'. पूरा कॉर्न यहाँ पे. नै आं दहाय होनदोंमोन ना सिनायथि खालामना होगोन. स' बिथाङा जाबाय सिमा दैमारि. ओमफ्राय बे जाबाय हेलिनानि सिस्टार. ओमफ्राय दा दिनैनि मेकआपखौ सिमायानो खालामगोन. ओमफ्राय एक्टराथ' लाखांबाय मेकआपखौ. ओमफ्राय दा आं लानोसै, थारमाने आंबो मोनसे रल लादों बेयाव. नोंथांमोना नायलांबाय थादों, उनाव मिथिगोन. स' फार्स्टआव मेकआपखौ लागोन. स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' जाय गरदसे भिडिअखौ नायबाय अलरेडि मिथिखाबाय आंनि पार्टखौ. ओमफ्राय जाय नायाखै प्लिज डिस्क्रिप्शन बक्सआव आं लिंकखौ शेयार खालामखादों. प्लिज थांनानै अन्नानै भिडिअखौ नायदो. ओमफ्राय चेनेलखौबो सब्सक्राइब खालामदो, शिवम प्रोडक्शन चेनेलखौ. लोगोसे माबायदि मोनखौ प्लिज कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव. ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला. स' लोगोफोर मेकआप लाखांबाय, दा थांसै स्पटआव. माबायदि नुखो खोन्थादो. ओमफ्राय आंनि बे भिडिअ'आथ' माने बे ब्लगा आपल'ड जानायनि सिगांनो मिउजिक भिडिअ ओंखारखागोन. स' नायलांबाय थादो आरो. तो दोस्तों मेकअप कर लिया है. अभी हम लोग जा रहे हैं स्पॉट पे, जो कि एक कॉर्न का खेत है. आप लोग को दिखाती हूँ. ओमफ्राय लोगोफोर जाय मिथिया, एक्चुअली शिवम प्रोडक्शना जोंनि होम प्रोडक्शनानो. गोबाङानो सोंबाय थादोंमोन सोरनि शिवम प्रोडक्शना. स' बे जोंनिनो. तो दोस्तों यहाँ पे है बाकी के टीम मेंबर्स, वो रहा एक्टर, और यहाँ पे थोड़ा सा ग्रुप डांस का प्रैक्टिस चल रहा है. तो थोड़ा मैं भी बैठ लेती हूँ जब तक स्टार्ट नहीं होता है. थोड़ा वीडियो ही कर लेती हूँ. म्यूजिक वीडियो नी एकदम डेब्यू डायरेक्टर, एकदम कोरियोग्राफरबो. दे लाजि दागा बुस्रासो जालांजोबबाय आं एक्टरमोनलै. एक्टरानो दे दाबो, खिन्थु दिनै एकदम आरो डेब्यू डायरेक्टर दे एकदम. ओमफ्राय माबायदि जायो नोंथांमोना उनाव कमेन्ट माने खालामनानै खोन्थादो आरो ना. खारन आंनि बे ब्लगा उनावसो फैगोन, मिउजिक भिडिअ'सो फैग्रोगोन. कुछ बोलो. रेडिअखौ अन खालामनानै दोनबानो जाबाय. स्टे ट्यून माने रेडिअ'थ' खोनासंना सलाथोंसै. पिम्पल्स जादों. यूपी में मानस बोरो अभी अपकमिंग हम लोग के मतलब जितने भी बोरो अच्छे एल्बम आ रहे हैं, बहुत ही अच्छा काम किया है इन्होंने. तो आई होप आप लोग ये वीडियो भी जरूर देखेंगे. तो लोगोफोर नै सोर दङ? नोंहासो फेन एकदम बहुत बारालै. प्लिज सब्सक्राइब खालामनो खोन्थादो. आइजो राजाफोर बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होजोब. बिदिनो मोजां ब्लग नायनोबा. ओमफ्राय मा होयोमोन बाजै संनायबो ना, संनाय मानाय सब मोनजोबगोन. खमिलांबाय संनाया.
साबस्क्राइब खालामना होदो थैंक यू ओमफ्राय किन्तु बेनाबो दा सासपेन्स आरो ना रकेटाबो दङ बेयाव एकदम मेइन केरेक्टारानो आरो ओमफ्राय मिउजिक भिडिअखौ नायनानै नोंथांमोना खोन्थादो माबायदि मोनदों ना उनाव नायदो उनाव किन्तु फार्स्टआव जों आंनि ब्लगा लास्टआवसो फैगोन मिउजिक भिडिअनि उनाव औ एडिटिंनि टाइम गैया गुदि थरले करेगा बहुत अच्छा लग रहा है दोस्तों एकदम खुला खुला जगह और एकदम हवा भी बहुत अच्छा आ रहा है दा सान्दुं ओंखारबाय जिरायनांबाय बेयावनो हेलो बल्लो कुछ बोलो दे जोंना शुटिंआ जागायबाय नायदो एबार एकदम रकेटा मेकआप लागासिनो बिराद देलायबाय आरोना नायबाय थादो लोगोफोर नोंथांमोना होनबाय थायोमोन ना आदाजों मोनसे एलबाम बानायनांगौ स' जों बोराय बुरि मोनसे बानायबाय आरोना ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना माने भिडिअखौ मोजां मोनगोन स' नोंबो माबा मोनसे होनदो नायदो एलबामखौ आसा खालामो नायनो एसे मोजां मोनगोन ओमफ्राय नायनायनि उनाव बुंदो औ ओमफ्राय रकेट नोंहाबो माबा मोनसे बुंदो लाइक शेयार कमेन्ट खालाम दाबाव ओमफ्राय लिंकआ गाहायाव दं डिसक्रिपसनाव औ लिंकखौ आं डिसक्रिपसनाव शेयार खालामखागोन आरोबाव खनसे होनखादो शेयार खालाम दाबाव थेंक इउ फैदो ओइनो नानि मोना बिसोर दङ ग्रुपाव ओमफ्राय बाथौपुरिनि ना गासैबो दा जों खादा लानानै मा खालामनो मैगं जुखाम खायनोसै ब्लेडजों हानांगोन आरो गोरलै गिदिरबा डाइरेक्ट आं गायखायो एलियन का से आ गया ओ जादू दोस्तों अभी हम लोग जा रहे हैं खेत के अंदर मक्के दी खेत के अंदर और वहाँ से थोड़ा मक्के तोड़ते हैं अभी एक हो रहा है तो आप लोग को मैं दिखाती हूँ थोड़ा कॉमेडी वीडियो है एक्चुअली kamu uki jubai leh थोड़ा गान थांसै uki jubai बयबो दहयनिफ्रायनो ओंखाम मोनजायाखै ओमफ्राय नै रकेट ओंखाम उखैबाय ना बिराद उखैबाय आंथ' हाला थैथानसै ओमफ्राय बिथिं सिमामोना बोरिं मोनजोब्बाय जिराय आंबो एनर्जी गैला तो दोस्तों अभी हम लोग खाना खाने जा रहे हैं अभी ऑलमोस्ट 4 बज चुका है 4टा जाबाय ओंखाम उखैबाय स' नायनोसै मा दङ मेनुआव मेनू में क्या है मेनू में चिकन है सलाद है अच्छा राइस है दाल है ये लोग बोले तंदूरी है और थोड़ा KFC भी होगा चिकन है पोर्क है थैंक यू मटन भी चाहिए तो मिल जाएगा ओह तो लकी नींबू भी है नींबू भी है अच्छा ठीक है चलो अभी खाने के लिए एकदम कब खाने को मिलेगा आ गया स' लोगोफोर ओंखाम जाखांबाय दा आरो शर्ट दंबावो स' थांसै एसे लामायाव लानोसै शुटिं खालामना ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै मोनजाबाय बाङावनो मोनजाबाय नोंसोरनो ओरैनो दे बे करो ज' फैगोन रा एबार स' जोंना पेकआप जाबायना दिनै जाबाय गाबोन दंबावो सानसे अके स' नों सेटिसफाइड ना बरिया दा न'आव थांबा बांसिन सेटिसफाइड जायो नुबाथाय दे आं मानि मुनि खानसै नै जुखाम खाबाय
ओइनो जुखाम गाबोन मोनजागोन ना जोङो जुखामखौ गाबोन मोनजागोन ठीक है बाय बाय दोस्तों आज के लिए हो गया है पैकअप तो अभी हम लोग कर रहे हैं मतलब ये इसे बोलते हैं मानी मुनी हम लोग का रीजनल लैंग्वेज में और इंग्लिश में इसको इंडियन पेनी वॉट या फिर वाटर पेनी वॉट बोलते हैं हिंदी में क्या बोलते हैं एग्जैक्टली नहीं मालूम आप लोग को मैं दिखाती हूँ अच्छे से ये है और भी है बहुत सारा यहाँ पे तो पेट के लिए ये बहुत ही अच्छा है मतलब हेल्थ के लिए भी बहुत अच्छा है हमारा इम्यूनिटी भी बढ़ाता है ये तो ये थोड़ा हम लोग यहाँ से उठा के ले जाते हैं घर पे तो आज का ब्लॉग मैं यहीं पे एंड कर रही हूँ आई होप आप लोगों को अच्छा लगा होगा एंजॉय किया होगा और कैसा लगा प्लीज़ बताइएगा और अगर आप लोग को पता है इसका नाम प्लीज़ मुझे कमेंट सेक्शन में ज़रूर बताइएगा So लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय नै सिमा मोना खागासिनो ओमफ्राय आंबो खानोसै आं खालि ब्लगल' बानायबा जानाय नङा ना नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा काइन्डलि लाइक कमेन्ट शेयार लोगोसे सब्सक्राइब खालामो आंनि चेनेलखौ बाय बाय